आंनि इउटुब फेमिलिफोर माबायदि दं नोंसोरो वेलकाम बेक टु माय चेनेल जनालिनि जाव गासैखौबो बरायहरबाय ओमफ्राय जोंहा दिनै नै बिब' बिनानाव फिसाला फिसाजो गैया दिसुन ओमफ्राय नायनाय आयौ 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 हाबा जानो थांनो ओंखारदों जोङो गुवाहाटीयावहाय आंनि काजिन ब्रादारनि हाबा आरोना हाबाया दाख्लैनो जाखांबाय आइमोना दंखायो अलरेडि ओमफ्राय उनाव जों दा दिनै थांगोन न'आव मानसि गैयामोन नालाय जों थालांदोंमोन ओमफ्राय फंबाया थांला जों थांसै दा गासिबो गाबोन रिसेपसन दङ जि मेंबाय आङो आयौ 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 हाला आङो ओमफ्राय आधा घन्टा जोबसो एक घन्टा आधा घन्टा नङा एक घन्टा जोबसो जों सुजिबाय देलायहोखानानै ओमफ्राय देहाया बिराद मोजां नङा होमबाबो हां लानो हायाखै आङो एकदमबारे हरसे उन्दुनो हायि जानानै थाबाय थादों साननैसोआ साननै जाबाय हरफ्राव उन्दुनो हायिया हां लानायाव बिराद प्रब्लेम जाबाय थादों माबा खेर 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 बिदि जाबाय थादों दाख्लैनिफ्रायनो दाबो नै बिराद हां थोनो आयौ मुलि जादों बारु मैयानिफ्राय ओमफ्राय बिराद कफ जमा जादों मा दा बेटारि रिक्सा नेहैनोसै जों नेबाय थाग्रा जायगायावहाय नै बिसोरो बिटुखौ रानिया बामदों ओमफ्राय बे जाबाय रुसलालाहानि राजा ओमफ्राय नै जाबाय आंनि सर्ट फिल्मनि एक्टरा दहायनो जाहानाव दंफैयोमोन ए राजा इखौ इमान दावराव बिसोरो आयौ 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 बा हायनो सासेयाथ' खानायखौनो हजायासै सोरबा सोंहरदोंमोन जे खानायखौ मानो हाना दिया मागोआव हागोन होननाया फंबायनि हाबाया थांग्रोथोंसै बेनि उनाव फैनानैहाय हानायनि एसे डेट मोजां लानानै हानोसै दन खालामलागासिनो दं माने अमाया जाहानिफ्राय जाहैगोन नालाय अमा बायनो फैसा लांगासिनो दा अमाखौ दिनै लायगोन आरो ओमफ्राय बेनि थाखायनो दहायनो ओंखारबावनांगौमोनसो जोङो लेटआनो जाबाय जोंना गथ' गथायजोंनो ओंखामबो जाबाय नालाय मा जाख' मा जागोन आं हालासो मानो गाबलाबायखो ओमफ्राय लामायाव मादैजों नोंसो थालांदों दे गाबबाय थाग्रा मानसिखौ लाङाना आङो गाबनायल' जाथारबाय बे सासे मानसिया अबाव गालांनो नागिरदो नै सासे आरो रायनायल' दावराव पार्टि बामसाया आंजों आं हां थोनो जादो सुरु जागोन आरो एसे सानैना ओमफ्राय नै सेन्देला मा अबस्था जाखो नायलाय हाबा जानो थांनो ओंखारनायनि सेन्देला बिदि जायो रानियासो रोंगौ इखौ खालामनो दे रानि फैबायखौ दा थालायदो भाग्यआ मोजां दखान खाथियाव जथ' खननै जाबायना रानियो दे लायथां दा बरबरि मोनफैबाय जोङो बेटारि रिक्सा लाबाय भारा 200आव नै गथ'फोरना स्कुला गजोब्बाय मालाय मा गारि बेटारि रिक्सायाव गुवाहाटीयाव थांग्राया गारि बायलाय गारि नांगोनो बिनो थैगोनलै जों दा बरमा मोनफैबाय ओमफ्राय बरमा मोननानै गारि नेदों साहा एसे लोंनो होननानै साहा लोंनो हाबबाय बे दखानावहाय गारि दंफैयो खालि गारि खिन्थु जों दा साहा बानायनो होबाय नालाय ओंखायनोथ' नेथ'नोसै दसे बिदि जालांनायावनो लेट जाखायो नोंसिना बासाव गाखोबाय थांनोसै गुवाहाटी गालाङाबा आसला माबा गुलुआ हासुनो लांफैलाय ए गालांबायमोन दानाबा थालांगौमोन नोङो थालाङामोन गय जानानै जारौ जालायबाय गुलु मोदलाया उन्दुनो ओंखाराखै नामा आंसो मोदला नों मोदला नङा नोंनामसो दा
मेथाइ जाबा गारिया गारना गालांदोंनो दै आं मिथिया हले नोंखौ Rupiah pedes ya. Rupiah sofrबाय जानायानो जानाय बे गथ' सासेना खमला रोङा नोङो आं जिरना होनि Bari. Aku jauhnya थांबाय salam मोजां थांबाय बिरखौ नायबाय थायो भिडिअ खालामबाय बुरिया बा दा बिसोरखौ नुनाय मोनबा बादामखौ जानो गाबगौमोन गोबायोहाय बिसोरो आसबिदि मा होनो आइएसबिदि ओरैजाय आइएसबिदि थाबाय बालाजि मन्दिराव ससे थांबावनांगौ बेनिफ्राय लेफ्ट साइडनि गामियानो दखानफोरा गोबाव जाथारबायमोन फैया आं बोसोरब्रैनि उनाव दिनैसो गुवाहाटियाव माबानि हाबायाव मा होनोमोनलाय टुगालिनि हाबायाव फैनायानो इसानि न'आव फैनाया ओमफ्राय फैयाखैमोन फैथारबाय नै बे जाबाय हाबानि पेन्डेला नैबेनो जोंनाव गैलाया बगा बाह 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 आइदि बिबालाबो मालाय राजानि हाबाया जालायना मालाय खामावग्रा फैयाखै नोंनो हारसिं हाजोबथारदोस' अबस्थायानो गैला माबाया हौवा गोदान बिथाङानो माबायदि मोनखो नोंथाङा बिदि हाबाखौ खालामनानै सोर उन्दुगासिनो नींद पूरा नहीं हुआ मेरा भी नहीं हुआ है मेरा तो हालत खराब है लाभ फैलायनानै हे खबान मुजाया जायगोलै ini मुजा खोन्दो Orang tuh jahat tuh, dia kalau mati orang tuh dia jahat tuh. मैगं सायदो रायजो राजाफोर बिसोरो रायजो राजायानो साथामल' दं दानि सायदोंमोन दा गैला मिथिजा आबौमोन आरो हा मा मा Oh, emang extra kan? Ini sudah selesai nih. Asyik, yang bagian. Bagian. Ayo pasti keluar. माबाबाय नै खिनिखौ हाबाय ओमफ्राय दा बे बिन आलु ओमफ्राय गाजर बे फ्राय जागोन जालायबाय उथिदो बुस्थु दाबो डेक'रेट खालामाखै नैफोरो गाबोनसो खालामसिगोनदां ओमफ्राय नै बेहाय किजेनबा रिसेपसननि थाखाय माबागोन खोमा नै बेयो ओमफ्राय नैबे झुमर लागायखांबाय ओमफ्राय बाथौ मैयानिमोन दाखालिनि हाबायाथ' जोब्बायना मा अ
मा जाखो आरो नोंनि आमाइखौ लायदों दा हजोंनिफ्राय बेहाय फैबाय आबौमोनहानि थानायाव आरो आबौमोना बेहाय थायो ओमफ्राय हजोंहाय मामा उन्दैमोन थायो बेहाय मामा गिदिर जों दा बेहाय हर थाफैसिगोन आरो गाबोन फुङाव थांलायनांसिगोन ओमफ्राय बेहाय फैबाथाय खालि दैनिल' खोथा रायलायो ओरैबायदि दै गैया बेहाय आथिं सुनोबो दा दै गैया मोखां सुनोबो दा दैबो गैबावा आसरितसो हाजो थारना ओंखायनोथ' बिराद प्रब्लेम जायो ओमफ्राय आबौखौनोसो सिनाय हागोन बयबो आबौखौ सिनाय हागोन बुहुदानो आबौखौ देखायगोन र' दा बिराद कन्डिसना हामथारा इसोरनो आगोलाव बिराद मोजांमोन मामा जेथिया मावनो हायोमोन दा मामिया पेरेलाइस जानानै बिराद बोरैबा बे मामा लाहानिनो मानसियानो रावबो गैला जेरावबो इहायबो ओजोंबो ओमफ्राय न'आनो आन्दा बे न'जों न' लुनानै गैया दै लायनानै होफैबाय थाग्रा जादों नोङो रानिया सोरियो हा सिनायाखै इयो मानो Rusla nङो Uilah Rania. Rani. Really nice. Ile. Ibu özünge ini logo Rani. Rani ini logo alasi. Alasi. Tức là bây giờ mới làm rồi đó. Bây giờ nhỉ? Rani. Đây. Tôi ra. Má con mang sọ. Ăn cái này là kéo xuống đây vào đấy. Sưng bị đã đi phi đưa cậu sạt sơ gì Từ này nữa từ này lên được từ này nè Nakos tomato tomato lấy đâu vậy lại yeah đạp sẽ sụt ra là thích điểm tôi sang lại tôi tài á người đừng sự cái lại nào biết nó được mà làm clip xuống nó biết lại sao phải làm á biết khi định xuống nó thì nó đoàn thế mà các bạn xin này là nơi bây giờ mai nơi rau làm đây sao đi kìa các làm gì ra được liền mà ai ơi điều gì là rau đi à vậy ai ơi phải ăn một xí cái thằng đi xí ăn người nơi đó xí ăn người này nó cũng ta xử bán này là làm thế đó nơi vì khi nào thay mình xí ăn người và ăn vì khi nào đi mình chỉnh ra nè này khi đi ra kia dùng mình khi nào đi ra mama ăn và ăn ya khi ra phải khi ra ada berma serma tu mana ada khi ra tapi khi nào ăn mình xí phải ta zip sana vậy là xí ăn khi này gitu nih mình này khi nào mình xí ăn người ओमफ्राय एखिजाय मोनसे दैखर दंमोन दै जोङो नैफोरावनो दुगैयोमोन आरो जोङो सिगां नैफोराव बारायजोब्बाय सिगां गैयामोन बिदि ओमफ्राय जि मोसा फैयो इसिनिथिंजाय आयौ दाना फैला खोमालै दा फैला खोमा सिगाङो जि मोसा फैयोमोन सिगां ओमफ्राय नै न'खौबो बानायनायाव आं एसे थादों खिन्थु बिदि पाक्का जाजोबाखैमोन आरो बिदिमोन आरो बेहायनो थानानै देरनाय आङो सिगाङो आइमोनखो जोंहानि आइ नङासो सानोमोन माने उन्दैयावनो फैनाय ना ओमफ्राय रानिमोनखौ सिनाय हालायामोन आङो ओमफ्राय इबो रानिमोनाबो आंखौ गावसानि सानामोन आरो राखेबमोनाबो फंबायमोनाबो सानामोन आरो आंखौ राखेबा सानोमोन ओहो फार्स्टआवनो सानामोननो आंखौ जोंहानि गावसानि उनावसो फैला जानानै आं बुंखौ उन्दैयावनो फैदोंहाय 3 बोसोराव खिनिया जि गोलैजोब्बाय आरो नैखिनियावनो ज्रावनो ओमफ्राय आङो इफोरबायदि नुबाथाय माखौ गोसोखाङो मिथिगोना रानि आं जे फेसबुकआव नायबाय थायो निग्र'फोरनि गामिनिया इदि सेम कन्डिसन ओमफ्राय नै इदि ओरैजाय लाथां फाथां ओमफ्राय इदि दै गैया ओमफ्राय दा आरो मावग्राबो रावबो गैया नालाय माने न'आवनो साफ्रोमबो बेमारि होनजायो दा इसरा आमायाथ' उथिनोनो हाला ओमफ्राय आरो आबौआनोसै आरो जि आमाइखौ केयार खालामनाय ओंखाम संनाय माबानाय ओमफ्राय आनैयाबो हाला थाबायनोनो हाला ओमफ्राय आबैयाबोथ' आबै बुरिथारबाय नोंलाय मानो फैनांगौ ओमफ्रायलाय आरोबाव मा सोंबावनो होनदों है मा